खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 31 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हायुङारि खौसेथि सान एबा नेशनेल इउनिटि डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ सरदार वल्लभभाई पाटेलनि जोनोम सानखौ गोसोखांनो थाखाय बोसोरफ्रोमबो 31 अक्ट'बराव फालिनाय जायो। बिथाङा हादरखौ खौसे खालामनायाव गोनां बिबान लादोंमोन आरो दिनैनि सानावनो बुहुमनां दोनथुमनाय सान एबा वर्ल्ड सेभिंस डे महरैबो फालिनाय जायो। बे सानाव इयुननि गोनांथिफोरनि थाखाय रां दोनथुमनायनि गोनांथिनि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय बायदि रोखोमनि सोलोंथायारि फोसावनाय आरो हाबाफारिफोर खुंनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो वर्ल्ड सिटिज डे, रिफर्मेशन डे आरो बुक्स फर ट्रुथ्स डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।